The Boro rider neng, boleh bertemu saya. Ha? Ada. Tak suwi dah lega. Ada yang mesti ulang lagi. Hello लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बैक टू माय मोटोग्राफी क्रिएटिव फिन खनसेबाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारदोंलाय ओमफ्राय बिनि सिगां मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना आं ओरैबायदि एक्साइटेड जानानै दंना आइ एम सुपार डुपार एक्साइटेड मानो होनबा आङो दिनै फार्स्ट टाइम सासे इउटिउबारखौ लोगो हमहैनो थांनो नागिरदों आरोना दा बेनो जाबाय नोंथांमोननि गासिबनिबो फेभरेट आरो बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय सन अफ बड'लेण्ड आदाखौ जेराव नामा फैलाव बयबोथ' मिन्थिखायो दा आं आदा फैलावखौ लोगो हमहैनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोफोरबो दंबावो माने लोगो मोनबावगोन खोमा जायगायाव थांबासो आं मिन्थिसिगोन आरो अबे जायगायाव लोगो हमगोन आङो खोन्थाथ'ला जायगाखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना दा आं ओरैबायदि एक्साइटेड जानानै दंना दा बुंसै आरोना ओरैबायदि एक्साइटेड माने फार्स्ट टाइम नालाय एक्साइटेड जाखागोन ना ओमफ्रायहाय आंजों लोगोबो थांफागोन सासे लोगो दा ओमफ्राय मोनसे जायगायाव माने जे जायगायाव थांगोन माने बेयाव मोनसे प्रग्राम जानो नागिरदों आरोना ओंखायनो माने सोरखौबाबो लोगो मोनगोन जायखि आं आदा फैलावजों रायज्लायहरनाय जादों आरोना सासे आदाजोंबो रायज्लायहरदोंमोन आङो जे मा नाम मोनलाय दा बर' राइडार नोंथांमोनहाबो बेखौथ' बयबो सिनायखायोखा गासिनिबो फेभरेटखा बेबो दा बेजोंबो रायज्लायहरनाय जादोंमोन आरोना दा बेबो फैनोबो हागौ सियर नङा आरो जायखि आं जायगायाव सौफैबासो मिन्थिसिगोन प्रग्रामबो दं नालाय दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबाय थादो थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ वेलकाम टू मट' ब्लग लोगोफोर ओम आफा बिस्कुरमा हर हर महादेव गणपति बाप्पा मौर्या मोजां थांनानै मोजां सफैफिनदों उफ ओरैबायदि गरमखाना दा बुंसै आरो सान्दुंआबो सान्दुं ओरैबायदि ब्ला ब्ला जों सिखाबाय आरोना दाख्लै दिनै जों 2-3 डेज जाबाय सान्दुं दुंनाया ओरैबायदि गरम दिनै बांसिन गरम जाबाय आरोना दा सान्दुंबाबो प्रब्लेम अखाबाबो प्रब्लेम मानसिनो मा नांगौ जेनिबो प्रब्लेम रास्ता देखो गाइस ओरैबायदि मोजां नुखादों लामाखौ नाय बिफां सारि सारि लारि लारिनो ना ओरैजाय साइडआवबो ओरै साइडआवबो फारनैथिंबो बिराद मोजां नुखादों आरोना बे लामा ससेखौ दा थांगासिनो जोङो बेंटलावहाय आरोना माने बेंटल कलेजावहाय इन्टार क्लाब फुटबल मेच दं आरोना ओमफ्रायहाय बेयावनो आदाया लोगो हमोबा बेयावनो फैदो होननानै लेंहरदों आरोना दा बेयावनो थांगासिनो जोङो I'm super duper excited ओरैबायदि खुसि आरोना फर्स्ट टाइम ना स' दा लोगोफोर जोङो काजलगाव बारबोबाय आरोना ओमफ्रायहाय लाइफआव बे लामाजों फर्स्ट टाइम फैदों आरोना आङो जिन्दगि फैफेराखैमोन दा फर्स्ट टाइम स' एक्साइटेड दा थांगासिनो लोगोफोर नोंसोरबो फैफाबाय थाबानो जाबाय सोर सोरखौ लोगो मोनो स' लोगोफोर जोङो बेंटल कलेज सौफैबाय आरोना ओमफ्राय दा आदानाव खनसे फन खालामनि जानाया अबे जायगायाव जामारगोन स' लोगोफोर जोङो बेंटल कलेज मोनफैबाय आरोना बे लामायावनो दं जोङो ओमफ्रायहाय जोङो दा आदा फैलावखौ नेदों आरोना आदा फैलावा फैगासिनो दङ ओमफ्रायहाय ओरैबायदि गरम जाखाबायना सान्दुंजों माजों खामजोबबोबाय जोङो मिन्थिबायना जों ससे फैब्रेदोंमोन आरोना ओमफ्राय दा गिदिंफिननांलायबाय फैफेरै जायगाबाथाय बिदि आरोना ससे थांब्रेनाय ससे फैब्रेनाय बिदियाथ' थाखायोआनो आदा फैलावनो फन खालामदोंमोन हेल' दादा ओमफ्राय सफैजोबाखै नामा? फैलागासिनो दं दाबो ओमफ्राय जोंनिया देखाय नालाय
सफैबाय आरोना जों फिल्डआवहाय नैबे माने फिल्डआ मा होनो बेंटल कलेज दंना बेंटल कलेजनि अपोजिट साइडआवनो जागोन आरोना बेयावनो आखाइया दाबो हामाखै आदाना दा बर' राइडार नै बयबो मिथिखायो दा सौहैदों लोगो डाइलग होलायगासिनो आदामोनहा उदालगुरिनि बाजैया नोंखौ आदा फैलावनि जुनैनो बयबो सिनायसैलै नोगोद साबायखर हरनांगौना जायखिया आदा फैलावनि ब्लगावसो नुबाय थायोमोन बेखौ दिनै आंनि ब्लगावबो नुबाय आरोना बिदिनो आरोखि सिस्टारा मा बुंदों बे गासिनोबो सापर्ट खालामदो मोजाङै बिदि आरोखि बेंटलनि रायजो राजाफोरनिफ्रा स्पेसियेलि बेंटलनिया जोंनिया बुद्रुफ्रा ओइ केम्पिंआव मा खालामदों नै इलेक्सन बेंटलनि थफिया बे होद आदा जानाय माने एसे उनाव एसे स्पेसियेल फैबावगोन र' सिस्टारनि बिजनेसावनो खुलुमबाय एसे इन्ट्रेस्ट खारोना आदाया बिराद मिनिखायो आङो नैबे आदा फैलावनि माबानो भिडिअ नायबा बेखौनो रासिन नायनानै मिनिखायो आरोना आङो जि मोजां मोजां इन्ट्रेस्ट डाइलग होखायो नोंथांमोनहाबो मिन्थिखायो आरोना दा खयथानिफ्राय स्टार्ट जागोन होनदोंमोन सिन्थानिफ्राय होनदोंमोन ओंखायनो माने एसे नेगासिनो आरोना ओरैबायदि मोजां नुखादोंना जोंनायखौ आयो रेडि जाहांगासिनो नै प्लेयार्सफ्रा हनै बलानो हनै बिफां गोजौआवसो थांबाय ओरैजायनिफ्राय सासे ओरैजाय जोखौ हरबाय दा ओमफ्राय बिफां गोजौआव थाबाय आरोना ओमफ्राय नै खानग्राफ्रा गाखोग्राया नै बन लायग्रा गाखोग्राया नै मारैबा गोलैनाय आदा फैलाव कन्टेन्टनो मामा बस मेसि नो मालाय किपारा बललान हमना गायना जोंनिया आदा गान्दों दानसै डिफेन्सआव आंसो अखाया डाइलग होखावखायो आरोना मानसिना ओमफ्राय बुद्रांद्रां नुयो मोनसे गथ'ना खिथानि आं आदाया मोनसे बङाइगावआव थांदों आरो बियो सासे मानसिखौ लोगो हमनोहाय ओमफ्राय माबा देखायगोन आरो बियो बङाइगाव भिउ पइन्ट देखायगोन बायना सोरबा सानाव बड'लेण्डनिखौ लानानै थांनो जाहैदों बे बिनानावा नुहुरदोंमोन जों नुहरखाबायनो नेगासिनो दं नालाय बायाखौ नुहरबाय आरो बहाय गाखोनांगौ जाहैबाय आरोखि गाइखेर रोगाग्राना मा गाखोनो गारि लाना सानाव बड'लेण्डनि बाइकखौ जों बहायनो नुनानैहाय बेखौ लानानै थांबाय आरो बियो रायज्लायखाखिनो थांजा भिउ पइन्ट देखायबायनो ओरै नायनांगौ गाहायावहाय फैफिननानै माहायबा इंलिस जाबानो हलि मलिनोहाय माबा कल्ड ड्रिंक्स लोंनो थांबायनो गोदाननि माजाबाबो लोंखाखिनो ओंखारनायाव मा जाबाय लंपेन्टसो सिवबायनो रा आथिं जोबलाय गोसो गोरादोंनो आरोना आदाया इन्ट्रेस्टखा गावहाबो मिनिगासिनो माने गरा बानायनाय गोजा बङाइयाव थांनायाल' सैथो माहाय थांनाया बङाइयाव थांदों होननायाल' सैथो सिख्ला माबा माबि होनबाय बानायदेरबाय नामा खुलुमबाय ना रेडि जाबायना ओमफ्राय रेडि जाबाय मा ग्रुप एसे खोन्थादो मा ग्रुप आना बिलाय गोल्डेन लेंगुर औ
Trong nó lên cũng Ready play. जाबाय आरोना खेलायानो जों दहाय फट' लानायावनो जाबाय खेलाया थाल मोनस्लाबलायासै आङो नै एबारहाय जाननाय बे गल्डेन लेंगुर क्लाबजों ओमफ्राय र' क्लाबजों आरोना ओइ थांला ओइ टिएनखौ मारै स्टेट होय एक्साइटिं दं माबा हायथान एंगौ नाङा रा ओइ दा Go. Go. Bodoh dah. Ada film ni akan jago sama film sebasna. Kira oi mani man siap kum ne bisna grupnya. Angkai ni kira nang bayar. Itu bodoh rider. Dah sedar. One goal arbau. Bisna mana ni? 3 goal jabai arna. Angkai ruwa dah 0 ana dungo. Bimar Rolando Bimar Bisa jangan selari langsung Fwrkhuo Fwrkhuo Wai sana wai Nanga Hah? Nay lang lah thằng phim muốn ăn. Rồi mình cứ giật cái. À tôi giật cái này mà. Giật cái đi. Anh khen. Nó xin cái nào? Xin cái nào? Hang gelo lah lek kabe. Mana di daerah itu orang tu sekarang macam ada pun thangjan ni badan terus tunggu ada dah. Mana final खेला tu nalar. Kan dah thangkau tu jangan apa hai. Mana recently kontak jalan ni ball खेला tu jadi nabung baik juga kenai ni lubai. Jadi khui nai ni norbai. Tapi di mana aku hai खेला nai final ni thank you. Berahai. Khusus singo ba जोंनि नुगोन नङा माथो खेलावबा सापर्टा नंगौ दे ओंखायनो फैदों ना नों हादों आं जोंनिबो नङा था मिथिबाय सापर्टा जोंनि खामानि आरो देरहाखागोनबो फाइनालावथ' गेलेनो मोनखाबाय ना दहाय बोनानै दा फाइनालाव आं सोनायखौ नायलांबा मोजां मोन बेनो आरोखि सोखागोन नालाय आद्रा थानाय बाथ्रा बेनो नायलांजानो लुबैदोंमोन आदाया मा खालामनो एसे गोजानबो जाहैबाय बेयावनो थांनांगौ ओमफ्राय फैनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट टाइम बांसिन लोगो मोनगोन थेंक इउ टु मोनसे खोथा बेनो हान्टार सालायो दै रयेल एनफिल्डनि ओमफ्राय आदा मिथियामोन नामा आं रयेल एनफिल्ड फेमिलिफ्रा हान्टार वेलकाम दा क्लाबावबो वेलकाम आरोखि रयेल एनफिल्डब्ला माने गल्डेन लेंगुरनियाथ' गासिबो रयेल एनफिल्ड सालायजोबो ना नोंसिना ना लहा गोजाखा फास्टिंहाय लना गैखाया मालाबा गोसोब्ला सालायदेरजानो रिजयस आंखौहाय रिकुवेस्ट खालामनो थिनदों रिजयस रिकुवेस्ट खालामबाय आङो मालाबा फै ओमफ्राय बांसिनैहाय बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे बिनानावआबो रयेल एनफिल्ड सालाय सहैजोबथों हाजो खर'मानि ना बर'लेण्डखौनो एक्सप्लर खालामहैनो हाथों बाहेरायाव ना होमबा ओमफ्राय नै ओरैजाय आदा बड' राइडार दङ ओमफ्राय ओरैजाय नैबेनाथ' गैया खिन्थु ओरैबायदि मोजां डायलग होखायोना आदा फैलावनि भिडिअ नायबा बिनि डायलगखौसो नायनानै ओरैबायदि मिनिखायो आं ओमफ्राय ओरैजाय नैबेनाथ' गोदानसो आदा ना मा होनो जोलै अफिसियेल दे आं दा बिनिफ्राय बिदाय लानोसै आरो ना हा औ क'क्राझार हा लामा नुवाखैथ' आरो ओंखायनो ओरैजाय गिदिंनानै फैदों ओरैजाय कासकट्राजों सर्टकाट जायोमोननो ओमफ्रायहाय बुंथ'ला दे होमबालाय मा लाबोदों आदाया नै गावसोरनि गल्डेन लेंगुर राइडार्स क्लाबनि स्टिकार लाबोदों आरो ना ओमफ्राय आं बेखौ बाइकआव सिथाबनो नागिरदों आंनि हिर'आव बबेखिनिखौ बेयाव सिथाबनांगौ औ नों सिथाबदो दे औ मोनसे एक्सट्राबाव मोननै मोनसेखौ सिथाबबाय ओमफ्राय मोनसेखौ नै खाफालनि बियो दे होमबा थांसै होमबा ना बाय बाय औ